माब्ला ओंखारलांनायमोन? बियो ओंखारलांनाया सुनिबार बिस्थिबार बारायाव थांदों। बिदिनो ट्रेननिफ्राय ओंखारनोसैया सुनिबार 9थासोनिफ्राय गैयि जादों आरो जोंना बिजामादैया। आं बे दा सिगां बुंनायनि हिन्जावजालि जायो आङो। जेरावखि थाया मानो सोरबाफोर नुदोंबा हमनानै दोनथों जौखौ। जेरावबो बिदेशआव खारग्राखा बियो आन्दाया। सिगांनिफ्रायनो बिदिनो मावनानै जाग्राखा दानियावसो मारै जालांखो मिन्थिया आरो जोङो दा। कन्टेक्ट खालामो जोङो फन बुयो टावारानो नाङा दासिमबो नाङा आरो। सोरबाफोर मोनदोंबा खबर हरबानो जाबाय खिथाहर मबाइल नाम्बारबो होखादों जोङो। खिथाहरथों गामिया 2 नं साम' दैसा सान्थिफुर थाना रानिखाथा आरो जोंना। आंनि न'खरनि मानसि बिजामादै गावनि गामिया सिगां बेरेंसिगुरियावमोन। ओमफ्राय आंनाव थाफैनाया 8 बोसोर जाबाय। ओमफ्राय बेहा फिसाला सासे दङ। आंनावनो थायो आंनावनो जायो। न'आ बेयावनो ज' जायो। ओमफ्राय आंनि गामिया जाहैबाय 2 नं साम' दैसा। बिनि नामा उकिल बिजामादैनि नामा उकिल बसुमतारी। ओमफ्राय सोरबाफोर अबावबा लामा सामा नुदोंबा अननानै खिथाहर। बबाव थांनो होननानै थांदोंमोन बियो? हायद्राबादाव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। दा लोगोफ्रा साब्रैया सहैबाय। आंनि बिजामादै उकिला लामा ससेयाव थानानै गोदाव सोराव जानानै दङ। दासिमबो खौरां मोनाखै। सानबेसे जाखो माब्ला ओंखारलांदोंमोन मानसिया? ओंखारलांनाया बै फैनाय बिस्थिबार फुङाव 7थायाव। ओमफ्राय बे जायगायाव ओंखारहैनानै गोदाव सोराव जानाया सुनिबार खालि 9था टाइमसोआव। बिदिजों आरो गाव ओंखारलांनाया दाख्लै थांनाय बिस्थिबाराव ओंखारलांदोंमोन? औ। ओमफ्राय ट्रेननिफ्राय ओंखारनाया सुनिबाराव टाइमाव। ट्रेननिफ्राय बबे जायगायाव ओंखारदों बेखौ मिन्थियो नामा? बेखौबो आं मिन्थिया। ओरैबो मोना ओरैबो मोनानो स्टेसनबो मोना। जायगायाव ओंखारहैनाय जाहैदों। ट्रेननिफ्राय ओंखारखांनायनि उनावहाय नोंसोरजों रायज्लायहरनो मोन्दोंमोन नामा बियो? आङो रायज्लायहरनो मोन्दों। ओमफ्राय सहैबाय नामा होननानै बुंदोंमोन। औ आयै आं सफैबाय मोननोसै बारा गोबाव गैला। ओमफ्राय आं गारिनिफ्राय दसे ओंखारनायाव बिसोरो थांगबाय आं थालांबाय। ओमफ्राय नै मोननोसै आयै बारा गोलाव गैला आङो 100 थाखानि रिजार्भ लानानै थांसै गाखोबाय। ओमफ्राय क'क्राझारनि गारिसो गाखोबाय आं होनदों बियो। बेबायदि। सिगांबो थांखानायमोन नामा मानसिया? बे मानसिया थांबाय थाखायो सेंग्रायावबो मावहैखानाय। आरो आंनिफ्रायबो थाङै मावहैखायो। गाव मिन्थिजोबखानाय जायगाया। ओमफ्राय नै दा थांगासेयावसो मा जाखो आं बेखौ मिन्थिला। बिदि जाफेरामोन आरो? बिदि जाफेरामोन जेब्रावबो बिदिबायदि आन्दायफेरामोनबो जेबो जाफेरामोन। दा आरो मा खावलायहरबावनो सानो आब' बिथांखौ सोरबाफोर जुदि नुयोब्ला? सोरबाफोर नुयोबा अननानै खिथाहरथोंसै हमनानै दोनथों।